मोनसे जायगानिफ्राय सिजोब्बाय नामालाय गुड मर्निं आयु सासे नै मबाइल थुगासिनो आस्सा नै जानाय जानाय ओइ नै आमलेट ओमफ्राय बे माबा बेलदायनालै टमेट' सस जानोसै जोंहा फुंनि नास्ता बाबो मंगलबार होननानै नै जों ब्रेड आमलेट किन्तु जोंहा दिनै मंगलबार खाय जायामोन आरोना ओमफ्राय जानो गोनां जासिगोन आरो उपाय नाय ब्रेकफास्ट खालामना लानोसै दा मालाय नै जि बरिया नुदों बासिखौनो फरायनोसैलै माथो खालामना थानो नेटबो मोना मबाइलाबो फिसा फरायखांखो नैबे मेरि सिख्ला सल'माखौ जा मोजां नांखायो फरायनो नै मालाय लुदु गेलेदो थाइसे थाइसेनि गथ'फोरा सरजितिखौ बाबा थाइसे थाइसेनि गेलेदोंमोन नै खैथाखा मोनखो थाइब्रै जानोसै दे आरो दालिजों जाखांनानै उन्दुजोबलायबाय मानसिफोरा बेलासिनि नङा सानजौफुनि ओमफ्राय दासो सान्दुं ओंखारदोंसै नङाबाथाय दहाय मानसिया खोबजोबना दंमोन हम लोग दिल्ली ये देखो हमारे लिए स्वागतम कर ली वाह बिबार में साथ लाइले देखन वाह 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 नहीं सफैबाय दिल्ली जोंखौ बरायगासिनो दिल्लीनिफोरा बिदि नाय हारिनि मानसिफोरबो फैसोदो वाव बाबा जोंनि थाखाय मालायानो गैला जोबलायलायबाय माबायदि नुदोंलै आंखौ फटा गोजा लानायखाय आंखौलाय खुलिबाय जोंनिया नै खाथामल' थांजायोनो खाथामल' गाखोबाय ट्रियाव जों रोङानोखा गोदान मानसि दिनैसो फार्स्ट टाइम जोङो बिदिनो खाजोंनिया वाव no मोनखाबाय जोंना पेकेट सेल इबा आंनि आन्था